हेल' लोगोफोर गुड आफ्टारनुन दिनै सानजौफुनि समाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बरायबाय। ओमफ्राय दा सानजौफुनि समाव जोङो मोनसे जायगायाव बेरायनो थांनो ओंखारलायबाय। बेबो एसे अफ रडिंबो जागोन, लोगोसे वाटार क्रसिंबो दङ, ओमफ्राय दुगैनानै फैगोन आरोखि। स' लोगोफोर आंजों लोगोसे दङ नै दिपक, ओमफ्राय जों सानैजों थांसै। ओमफ्राय माखासेफ्रा लामायाव दङ, स' बिसोरखौ लोगो हमसै। माखासे सेरफांगुरियावनो दंखायो। ओमफ्राय माहाय थांगोन बेखौबो नोंथांमोननो देखायगोन दाहाय। ओमफ्राय नायलांबाय थादो। बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर। स्टे टिउन। थ' सालायग्रोदो नों, दा आं सालायनोसै। ओंखारबोदो। बा गेटमेनफ्रा बिदिबा थांनोसै लोगोफोर। नै दा जोङो बेयाव दसे सासे आदा दानसोरांखौ नेथ'लायबाय, फैगासिनो दं बिथाङाबो। ओमफ्राय नै आदा सामुएला सफैबाय। मोजां ना आदा? माहाय थाङामोन नों दिनै? आं माबा क'क्राझाराव दसे थांदोंमोन। गारिया मोजां ना आंना? गारियाथ' फसायदों, कालारखौ मोजां मोनदां बेखौ। प्लास्टिकखौनो ओमफ्राय बेखौ मा जाम्बा साइज दाबो गथ' गोरलै थांबाथाय बोखारालै बेफोरखौ दोनबाय थायो नामा? आं लाजियोलै बिदिखौ। गोदान गारियाव फाग्ला, गोदान होनना मिथिनाय नङाना। बोखालायबावा प्लास्टिकखौ बोखायाखैमोन आं। प्लास्टिकखौ बोखालायबावबाय। दंबावो नामा नायनायखौ हाबा? आरो नैबाव दंबावो नै मोनसे। गैलालै गैला, बोखाला। नागिरजोब, बोखाजोबथारनां। दे, प्लास्टिकखौ साफा बोखाजोब्बाय आसला। नै बिथांमोनाबो सफैबाय। सफैबाय आजा? लोगोफोरजों दा आथियाबारि सफैबाय। ओमफ्राय आथियाबारि सफैनानै स्प्राइट लाबाय। मेन्ट'बो सफैबाय। दतमानि हिर' सफैबाय नै। दतमानि हिर'।
सफैबाय नै जायगायाव बेनो साफा क्रेक खालामना हो बयबो मथा मथि जों दसे फैयैयावनो नायलाय जायगाफ्रा मा जाखो बोसोरसे माने 6 मासल' फैयाखैमोनदां ना एकदम नै प्लास्टार लाजोब्बाय बेबायदि लुनाय नङामोन ओमफ्राय एसे साबसिन नुदों आरो जायगाखौ गोदोथ' हाग्रा बंग्राथारमोन बे जायगाया दा नोंथांमोन बेनोसै जायगाया जों ओरै बे नोंथांमोनाथ' नुबोखादों लामायाव बे दैखर दै गग्राया दैखर दै गग्रानि एकदम दावखोथारबावनानै आरोखि ओमफ्राय बेखौ बारा फ्राय मानसियानो मिथिया बे जायगाखौ जिखुनु बियो सेरमांगा दैयानो मा दै होनोमोनलाय बेखौ एकदम हाग्रा सिंनिफ्राय फैनाय सेरमांगा दैयानो बे दा नै बयबो सफैजोब्बाय दुगैनोसै एसे रंजानोसै ओमफ्राय बे मा जाया होनदों आजा खेला गेलेदोंमोन आं मैया हाय नहा नोंलाय मोजाङैनो दंना आजा बर्थमान मोजाङैनो बे मा नोंलाय आजा माबायदि मोनदों जायगाखौ फैनानै दा जायगायाथ' साबसिननिफ्राय हामसिन मिथिबाय बरिया मोनदां बरिया ना बेनोसै ओमफ्राय मा ओंख्रि जाबोआ ओंख्रि जानाया खोन्थाबा दा लुबैलायलांगोनदां नों माबा ओंख्रिया जाहैबाय खासिल' जाखायो नालाय बांसिन दाउ खासिजों खुमब्राजों ना खासि जाया आदा दानसोरांबो दङ एकदम अभार हेन्डसामलाय बेहा बिदिब्ला लोगोफोर दसे उनाव लोगो मोनगोन र' जों मा खालामो दुगैनाय मानायखौबो एसे देखायनोसै नोंथांमोननो नै दा दैयाव ओंखारहांबाय लोगोफोर दुगैहैनोसै माखासे नै ओंखारगासिनो माखासे हनै बारलांबाय सबसे थौसिनावथ' मिथिबाय सबसे थौसिनाव दं दुगैहैनोसै ओमफ्राय लोमजानाय मानसियाबो दुगैबावो दे गोथौथार नामा है थब्लेसो बैलाय नै बब हेल' लोगोफोर दिनैनि प्लाना ओरैबायदि बरबाद जाबाय दुगैहां जानायाव नै अखा नोगोद हाबाय अखा बिराद हाबाय ओमफ्राय दा दुगैनो मोननाय नंला आरो जों स' माथो खालामबावनो आरो खाफाल गाज्रि अयथासार अखा हाबाय नै नुदोंना नुवाखै दे नोंथांमोना केमेरायाव जिखुनु अखा हाबाय आरो दा स' उफाय गैला हनै माखासे गोजौआव थाहैजोब्बाय माखासे दं आयौ नै दैया नायलाय बेजों साइडजों आलदाबाव दैया देरबावबाय हाग्रानिफ्राय फैनाय बबे एसे नै लागाय ओइ दैया देरबाय फाग्ला जों बारनो हायाबा मा जाबावनांगौमोन नो सेस दिनै एथ' सान्दुंमोन ओमफ्राय दिनै मोरै जाखो मिथिला डाइरेक्ट बिराद अखा हाना होबाय स' प्लानिंआ केन्सेल दा उफाय गैला थांफिननोसै रेनकटबो लाबोबावाखैमोनलै उफाय गैला नै फैदो दुगैनायनि सिमाङैनो थासिगोन गोरानखौ गानला माबायाव
दिनैनि ब्लगा एसेनोसै लोगोफोर जों मोनसे दाबायाव हाबफैबाय नम' दाबा नैबे नम' दाबायाव ओमफ्राय सेरफांगुरिनि बियो बेयाव दा जों रुटि बायदिसिना जानानै जों दा दसे उनावनो ओंखारलांसै बिदिनोसै आरो लासै लासैनो आङो भिडिअखौ एसे आपग्रेड खालामलांनो नाजागोन माने एसे साबसिननिफ्राय हामसिन खालामलांनो नाजागोन नोंथांमोनाबो नायनो मोजां मोननाय बायदि स' लोगोफोर बे एसेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ दा जों दसे उनावनो बेनिफ्राय रुटि जानानै जों थांफिननोसै आरो आंनि भिडिअआव माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होदो लोगोफोर ओमफ्राय जोबजासे नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं जय बर' हारिनि जय ब्रादारहुड